কলৈ যাব গুৱাহাটী ওদালগুৰি सोरबाया खालामनोब्ला साप्लाय नांगौ जादोंब्ला बे नैबेयाव लांफैनो हागोन सोरहा अनेक दुखानफोराव साप्लाय नांगौ जादोंब्लाबो नैबे कलफोराव बायफैनो हागोन सेरसेयाव दामखौ आं मिथिया उदालगुरि दखानावबो दखानफोराव साप्लाय नांगौ जादोंब्लाबो नैबेयावबो बायफैनो हागोन आरो अनेक नैबे जाबाय जोंलारि मा नाम बियो जोंलारि एग्र टी प्रड्यूसर QOLG नैबेयाव बायफैनो हागोन नै नामखौ नायना लाखा बेफोरलाय नामानो गैला जोंलारि एग्र टी माने नैबे बागानियानो जोंलारिनि ओमफ्राय बे गलपारा बेलेग डाइरेक्ट नैबेनिफ्राय हायो नै जाते पहले खुरु आरो डांगार हुरु याते थागोन आरो video जुदि नोंथांमोना बे जोंलारि बागान फेक्टरियाव गोदानाव बिलाइ लाबोनो हागोन आरो गोदान अनेक मानसिफोराबो बिलाइ लाबोनो हागोन नैबेयावबो गोदान दिनैनिफ्राय जोबोद मोजां जायगाया जायगाखौ नायनो बागै इन्टारेस्ट नाङो जोबोद मोजां जोबोद मोजां जुदि नोंथांमोना बे जोंलारि बागानाव फेक्टरि गोदानाव बिलाइ लाबोनो हागोन सोर बिलाइ लाबोनो गोनां दोङो नैबेयाव लाबोनो हागोन थांगोनलाय Ibda, larangan mana?
बारे नोंनि हिनजाव ना नोङो मबे नोंनि हिनजाव थुलायनो हायो नैबे हिनजावानो माखौना लागोन नालाय नोंसोरनो गिरा आं गिटार नुयो नैबे बे गलफोरखौ मा नाम बुङो गलफोरा जोंलारिनि माना जोंलारि बागान दे खबर लानोबा माबायदि आं इसोर लायखां दे ना दे खबर लादो दे नैबे 4 नाम्बारनि सखायाव जोंलारि बागाननि गलफोरखौ बिथांमोना लाबोनो हागोन नै बिलाइखौ माबायदि लाङो नायना लाखा लांबाय हासिगोन आरो डाइरेक्ट खालामनानै नै खामानि मावग्राफ्रा नै बबे गामिनि नोंसोरो बबे गामिनि नोंसोरो नोङो मा खामानि मावो नोंसोरो बेयाव खामानि मावो नामा बेसेबां मोनो हाजिराया हा नंगौ नै बिलाइखौ माबायदि लाङो आदजों लांनानै थांगोन जुदि नोंथांमोना बे जोंलारि बागाननि गलफोराव गोदान गलफोराव बिलाइ लाबोनो हागोन बेलेग जायगायाव बिलाइ मोनाब्ला बे जोंलारि बागानाव बिलाइ लाबोनो हागोन बेयाव 1 केजियाव 10 थाखा बे गोथाङा 10 थाखा आरो बे गोसोमा 300 जुदि नोंथांमोना नैबे गलफोराव बिलाइ लाबोनो हागोन जोबोद मोजां बाबा बेयाव थान्दा नांगोन आराम गाखोनाय हायो सेन्देल गाननाङा गाखोनोबाला गाखोनो हायो गाखोना एसे सेन्देल खुनांगोन गाखोनायबाय नै बरिया गाखोनायबाय हाया बियो 10 केजि मानसियाबो बेयाव गाखोनो हायो 100 कुइन्टेलनि मानसिया बेयाव गाखोनो हागोन बे बाया बिराद सान्दा जुदि नोंथांमोना नैबेयाव बिलाइ लाबोनो हागोन आरो जोबोद मोजां डाइरेक्ट बिलाइखौ बैयाव लांनाङा बेयावनो लाबोनांगोन बोखांबायो नै बिराद सान्दा नाय माबायदि लाङो नाय गोजौ डाइरेक्ट बैयाव लांनांगोन बैयाव लांनानै गोथां बिलाइखौ इयो खालामनांसिगोन बेयाव ओरै खालामनानै ओरै थांसिगोन ओरै थांसिगोन बैयाव गोसोम जाहैगोन आरो बैयाव गोसोम जाहैगोन बैयाव सोरबा बिलाइ लाबोयो सोरबा 2000 बिलाइ लाबोयो बोलेरो आरो अनेक गारियाव लाबोयो सोरबा 1500 केजि लाबोयो सोरबा 3000 केजि लाबोयो सोरबा 5000 केजि लाबोयो अनेक लाबोयो आरो सोरबा लाबोयो डाइरेक्ट नोंथ' बिलाइ लाबोदों लाबोबाय नोंहा खै केजि लाबोदों खै केजि 100 केजि जागोन दा गावनो खायोना बेलेग हाजिरा खायो बेलेग मानसि खायो नंगौ